गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि नैबे बेंटल जांख्रिखां फोथारनि जि बर' माहारियारि फरायसा आफादनि फैगौ 25, 26 आरो 27 दिनावहाय जानो थांगोन जितु बर' माहारियारि फरायसा आफादनि 3rd एनुअल कनफारेन्स आरो बेजों लोगोसे फर्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेव बे हाबाफारिखौ लानायनि सायावहाय आं दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आङो फंनैसो नोंथांमोननिसिम मिथिसार होनाय बे हाबाफारिखौ लादों। दा जोंहा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जितु थांनाय समावहाय जों जि बिबुंथि होदोंमोन प्रेस मिटनि गेजेरजों, दा बेयावहाय जोंहा 14, 15 आरो 16 थारिखआव जोंहा जोंनि बे 3थि एनुअल कनफारेन्स आरो फर्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेवखौ खुंनांगौ जोंहा दंमोन। नाथाय बेयावहाय जोंनि नैबे मानगोनां अमित शाह बिथाङा जितु 16 थारिख मार्चआवहाय जितु एबसुनि कनफारेन्सआव बिथाङा फैनांगौ, बेवहाय जोंना चिरां डिस्ट्रिक्टनि मानगोनां एसपि बिथाङा जोंखौ हांख्रायदों जितु ल' एन्ड अर्डार सिटुएशन सिकिउरिटि रिजननि थाखाय नोंथांमोनहा एसे अननानै फासयदो होननायाव जों बे हाबाफारिखौ जों फासयनानै नैबे दानि थिनाय 25, 26, 27 थारिखआव जों लानो गोनां जादों। आरो बेराफारसेथिं जोंहा हाई सेकेन्डारि फार्स्ट इयारनि जितु एग्जाम, बे एग्जामा दिनै जोबाखैमोन, बिनि थाखायनो बिथांमोनहाबो जोंखौ हांख्रायदों, बिनि थाखायनो जों बे प्रग्रामखौ फासयनांगौ जानानै फैदों। दा जोंहा गुबैयै फैबाय थानाय 25 आरो 26, 27 थारिखआवहाय हाबाफारि बादियै जोंनि बनसुनि 3rd एनुअल कनफारेन्सखौ खुंनाय जागोन आरो बेजों लोगोसे फर्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेवखौ खुंनाय जागोन। आरो बे हाबाफारियावहाय जोंहा 25 थारिखनि मोनायावहाय बर' माहारियारि फरायसा आफादनि एग्जिकिउटिभ मिटिं जागोन आरो बिनि नेक्स्ट दिना बनसुनि फिरफिलाखौ बिरहोनाय जागोन आरो बेजों लोगोसे लोगो लोगो जोंहा गोबां ट्राइबल स्टुडेन्टस लिडार्सफोर एबा ट्राइबल लिडार्सफोर बिथांमोननि गेजेराव जोंहा मोनसे सेमिनार जागोन। थांखिया बेनो जिहेथु जोङो सारा नर्थ इस्टनि मोनफ्रोमबो स्टेटनि जितु ट्राइबल स्टुडेन्टस लिडार बिथांमोन, जेरै जोंहा मिज'रामनि मिज' जिल्लाय पल आरो दिनै मणिपुरनि जमि स्टुडेन्टस फेडारेसन आरो फाइटे स्टुडेन्टस बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसे मेघालयानिफ्राय गार' स्टुडेन्टस लिडार्सफोर, खासि स्टुडेन्टस लिडार्सफोर आरो अरुणाचल प्रदेशनिफ्राय जोंहा अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियन आरो निसि स्टुडेन्टस इउनियननि लिडार्स बिथांमोन फैगोन आरो नागालेण्डनिफ्राय नागा स्टुडेन्टसनि लिडार्स बिथांमोना फैगोन आरो जोंनि आसामनिफ्राय गोबां स्टुडेन्टस लिडार्सफोर जेरै डिमासा, कार्बि, मिसिं, दिउरि, सनल कसारि, मेस कसारि, टिवा स्टुडेन्टस लिडार्सफोर, हाजं, दिउरि गासैबो नेता बिथांमोना दिनै फैनानै नैबे फार्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेवआव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेसन बिथांमोननि दैदेनगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जयैनो जों फिरफिलाखौ उरायहोनानै फैबाय थानाय समावहाय जोंनि ट्राइबेलनि इस्युनि सायाव जों जयैनो आवाज होनायनि जि मोनसे जोंनि थांखि, बे थांखिखौ जाफुंनायनि सायाव जों लादों। आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि इस्युआ जानो हागौ दिनै सोरबा नागा, कार्बि, सोरबा गार', सोरबा खासि, सोरबा मिज', सोरबा नागा बिथांमोना आलादा रायजो मोनदों, नाथाय बिथांमोननि समायसा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनाबो गोबां समायसा दङ आरो जोंनि नर्थ इस्टआवहाय जिहेतु जोंहा 10टा 6 सिडुल काउन्सिलनि समायसाफोर दं, जिहेतु बेयाव ट्राइबेल स्टुडेन्टसनि लिडार्स बिथांमोनाबो बाहागो लागोन। दा बेवहाय जों गोबां जेंना आरो जेंसिनि सायाव जों सावरायगोन जाहाथे जों इउनाइटेड फ्रन्ट जानानै जों खौसेयैनो जोंनि ट्राइबेलनि इस्यु आरो जोंनि बर'नि इस्यु
जिहेतु बिथांमोनाबो जोंनि सायाव सलिडारिटि होनो हायो जे फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादा आलादा रायजो सोरजिनायनि जि मुभमेन्ट जि स्ट्रेटेजि बेखौ लांनायाव बिथांमोनाबो जोंजों थांफानानै बिथांमोनाबो जोंनि इस्युनि सायाव जोंजों मदद होनो हायो। नैबे पलिसिखौ लानानै जों नैबे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ जों बानायनाय जादों आरो बेयो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। थांनाय समफ्रावहाय जितु बर'नि मुभमेन्टनि दैदेनगिरि बिथांमोना जि गुबुन स्टुडेन्टस नेता बिथांमोनखौ लायाखैमोन, जेरै जोंनि इनक्लुसिभ जि पलिसि बे पलिसिखौ जोङो दिनै लानाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोङो आलासि हिसाबै 27आवहाय जोंहा चिफ गेस्ट हिसाबै मानगोनां कनरेड चांमा बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा आलासि हिसाबै त्रिपुरानि मानगोनां राजा बिथां बिक्रम प्रदत मानिक देबबर्मा बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा भारतनि जितु एमपि लक सभानि मानगोनां राजकुमार राउत जाय बिथाङा बिल प्रदेश बिनायनि लाहाटार बिथाङा दिनै बिल प्रदेशनि थाखाय खामानि मावदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननिनो बिल प्रदेश बिग्रानि दिनै मध्य प्रदेशनि सासे एमएलए बिथाङाबो बिथांजों लोगोसे फैफागोन। बिथांमोना जोंनि बर'नि इस्युनि सायाव जितु आलादा रायजो सोरजिनायनि सायाव बिथांमोना 100% क'अपारेसन दङ आरो बिथांमोना जोंखौ मदद होनो थाखाय बे हाबाफारियाव नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे बिहारनिफ्राय आलादा रायजो बिग्रा मिथिला स्टुडेन्टस दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बर'फोरनि जे सोमावसारनाय आलादा रायजो सोमावसारनायाव जगदान होगोन होननानै बिथांमोना गोसो गोरबोनिफ्राय जोंनि सायावहाय खावलायनाय दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि बे आसामनिनो ट्राइबेल्स नेता बिथांमोन जेरै बारग' जोंना रिटायार्ड प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसि आरो बारग' क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनार जन इंटिकाटार बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट ससियेल वार्कार आरो ट्राइबेल बिहारनिफ्राय आलादा रायजो बिग्रा मिथिला स्टुडेन्टस दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बर'फोरनि जे सोमावसारनाय आलादा रायजो सोमावसारनायाव जगदान होगोन होननानै बिथांमोना गोसो गोरबोनिफ्राय जोंनि सायावहाय खावलायनाय दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि बे आसामनिनो ट्राइबेल्स नेता बिथांमोन जेरै बारग' जोंना रिटायार्ड प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसि आरो बारग' क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनार जन इंटिकाटार बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट ससियेल वार्कार आरो ट्राइबेल एक्टिभिस्ट मानगोनां राजु दिउरि बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बे हाबाफारियाव मैखोम भाबै बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बे बर'फोरनि माखासे दैदेनगिरि बुद्धिजिबि आरो इन्टेलेक्सुवेल्स बिथांमोनाबो दिनै बाहागो लाफैगोन जेरै मानगोनां पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारि, मानगोनां जोंहा दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि वार्किं प्रेसिडेन्ट डक्टर दिननाथ बसुमतारी आरो दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि मानगोनां गाहाय नेहाथारि बारग' बिअ मानगोनां अमर सिंह ब्रह्म सार बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि मानगोनां बारग' IRS दानि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानगोनां आफादगिरि जनकलाल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे मानगोनां जोंना बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानगोनां वार्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे गोबां आफादफोरनि नेता दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुबैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जिहेतु बे हाबाफारिया जोंनि बर'फोरनि थाखाय फार्स्ट ट्राइबेल कनक्लेभआ दिनै मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। आरो बेयावहायनो जिहेतु बनसुनि जे मुभमेन्ट आरो बर' हारिनि आलादा थानाय जि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखिखौ जों बेयावनो जोङो गोख्रों भाबै जोङो मास मुभमेन्टनि जि स्ट्रेटेजि आरो पलिसिखौ जों लालांगोन आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि मदद आरो सहायखौ बिथांमोना जोंनि गेजेराव नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना कमिटमेन्ट होलांगोन। दा बे हाबाफारियाव नोंथांमोनखौनो आं खावलायदों जाहाथे नोंथांमोना फैनानै लोब लोब बाहागो लाफैनो हायो आरो नोंथांमोनानो दिनै बिथांमोननिफ्राय जिहेथु जोंनि आलादा रायजो सोरजिनाय जिहेथु
ब्रैथि खलबनि जि बर'नि आन्दलन बे आन्दलनखौ जाय बर' माहारि फरायसा आफादा दैदेननायनि जि थांखि लादों बे थांखियाव नोंथांमोनाबो फैनानै जारिमिनारि मोनसे मिथिनाय आरो मोनसे बुंनो हानाय आरो दिनै नोंथांमोनाबो बेखौ उइटनेस खालामनो हानायनि जि खाबु आरो सुबिदाखौ मोनगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आं गुरैयैनो खर' गंलायनानै आफादनि जानानै जाहाथे नोंथांमोना फैनानै नैबे ब्रैथि बर' हारिनि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि मुभमेन्ट जि पलिसि जि जारिमिनारि सान बेयाव फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय। बर'हा मोनसे सिमां दंमोन, बे सिमाङानो जाबाय बड'लेण्ड। बे बड'लेण्डखौ जोङो दिनैसिमबो मोननो हायाखै, जायनि जाहोनाव दिनै बनसुनि दारै जोङो दिनै बे कनफारेन्सखौ जों मोननो हादों। फैगौ दिनै 25 तारिख, 26 तारिख, 27 तारिख खालि ट्राइबेल जिनोखि कनक्लेभ बेखौ जों मोननो हादों। दा बिनि दारै जोङो मोनसे सिमांखौ जोङो साक्सेसफुल खालामगोन होननानै जों मिजिंथिदों। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायो, रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे बे जिनोखि प्रग्राम 27 तारिख प्रग्राम अपेन सेसनाव बयबो जाहाथे नुजाफैनो हायो बेखौ जों खावलायथिबाय। आरो बयबो जाहाथे फैनानै जोंनि बनसुनि जि उद्देश्य बे उद्देश्यखौ जों साक्सेसफुल खालामो। बेजों लोगोसे जोंनि जेनोखि प्रग्राम 25, 26, 27नि थाखाय जोङो जिखौ जों मावनांगौ दं पारमिसन, बे पारमिसनखौ जों गासैखौबो लाजोब्बाय। आरो डेलिगेट सेसनफोरनि थाखाय थानायनि जिखि जायगा बिनि पारमिसनखौ जों लाबाय। आरो पाब्लिकफोरनि थाखाय जानाय लोंनायनि थाखाय जों रेडि जों खालामबाय। बेनिखायनो बयबो जाहाथे पाब्लिकफ्रा खुनु उनफिना जासे जाहाथे जोंनाव बयबो नुजाफैनो हायो, बिनि थाखाय जोङो आरसिनि जानानै गुरैयै खावलायहरबाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।